তিনি ত্রিপুরা মতানি সেंग्राक rok korbok division-ni luai jimungbai kaibwrwi sanmungno twinyai tini korbok division bai kobokjak silasori RD block o laikha block deputation tinini o block deputation o phaimanjak hoikha Tripura mothani korbok division ni MLA Sanjoy Manik Tripura YTF Central Committee ni Adom Surojit Marak buma bodolno karui kaibwrwi sanmungno twi hom dodom khlainai silasori RD block ni video thanio deputation blai yafari tamosaka khananya di katalya bichara nei bukhaktwi खुलुमखा दिनै जों करबक सब डिभिजननि सिलासुरि RD ब्लक फाइमानजाखा डेपुटेसन होना बागै त्रिपुरा मथानि तरफै ओ डेपुटेसन फाइमानजाखा जोंनि करबक एसेम्बलिनि MLA साहेब दा सन्जय मानिक त्रिपुरा फाइ सकायखा जोंनि विभिन्न जे 8टा बिसिनो तियै जों जे समस्या दंमाने ओ समस्यानो तियै जों तिनि डेपुटेसन रेखा विभिन्न समस्या जों 4 दफा नायै जों डेपुटेसन रहा साइड दफानि बिसिङाव जोंनि जे डेपुटेसन रहा बिनि बिषय तियै जोंनि जे MLA साहेब दंनाय MLA साहेबना सब किसुनानो सायखाना रानाय जों इरो ब्लक डेपुटेसन नि बाद दं इ ब्लक डेपुटेसन फुने जोंनि इ जागा जोंनि इ डिमान्ड चारदाय दं प्रथमत दं जों रोमान स्क्रिप्ट बाय ककबरकनो जों जे खायजान ककबरक बासाबाय जोंनि ककबरक मानि ककबाय रोमान स्क्रिप्टनो जों सुइजानाय बागै जेता ছাত্র ছাত্রীরা যে ডিমান্ড খাইমানি এবং সমস্ত সিনিতিপ্রাসানি যে দাবি দंमानि ও দাবিनो जों इरो तिनि उल्लेख है अब ई जागा तुम बिसि इलेक्शन खालिनाय बागै जों बनो प्रेसार जोंनि इरोनि हयतो बक मेमोरेन्डाम पाथांनाय उनाव अंगो खाय हाबो गसिला आर ई जागा जों नहा जे जोंनि इरो जतो जे सामुं जे उन्नति खायजाना डेभलपमेन्टनि जे सामुं दंमाने एसे सामुंरावनो बखारिया जोंनि बर' रावनि साधारन जोंनि जे मानथाय सुथायनो जोंनि पाब्लिक जारा साधारन पाब्लिकनि मानथाय सुथाय बनो बगरिया जारा नौकरिरनो हालेबा नौकरिलिया जारा 2 तला तंनाय 3 तला तंनाय बहालेबा आबार नौक मानहा जारा करैयो हाले बनो हाले मोनसे रिलिया अथच जों नहा जे इरो गणतन्त्रनि जे आइन मतिजार अमैया आं नायो जे चीनी इ जे आं बनो साका इरोनि भिडियो न तिनि जों तासे आलोचनानि माध्यमे चीनी निनि एरियानि सिलासुरि ब्लकनि एरियानि जे चीनी पाब्लिक दंनाय कायसाबो जाते बंचित तांथों बनि मानथाय सुथायनि जागे बो मथा बो BJP बो CPM बो आराय उमुक सुमुखाय बनो बंचित ताखादि बनि जे मानथाय दरकार बनि जे अधिकार बनो नंगरनि बाध्य अंथ इनि आं बनो आलोचना खाया इ जागा जों नुखा जे तिनिनि इरो जों बालाय दुखे माने गबाय मासागो BSC चेयरमैन होननाय जे संजाक माने राज्य सरकार बो एक्चुअली बो आइनत बो अंग्य हो इलिगेल सेबो बेआइनि कारण इरो BSC चेयरमैन संनि थांखलाय इरो कम से कम BC इलेक्शन दे जे पाये जे काबां अंग मेजॉरिटी जे माननाय बावनो इरो BSC चेयरमैन हिसाबै अंगनानि दरकार बो जेकुनो पार्टीनाव मने जेकुनो बदलनायाव मने जेकुनो अंगने संस्थानियाव मने बिनि बागै जों इ जागा तां वानसुने हा ब इरो बनि मते सङै बनि मते बक चालय दं बलते बाराय जारा रां गोनां फैसा गोनां हालाय जारा गुस सार मानाय जारा बो अंग मानाय बनो हालायसिम बक तिनि मानलाय दङ किन्तु मानथाय सुथाय दिए चिनि बुरुनो हालाय साधारन आम पाब्लिकनो हालाय बंचित खाय बिनि कारणे बक जखन आन्दै थाङा बक सागो जे जोंलाय बंचित हा सार आगिबो बंचित तावबो बंचित हयतो बिनि कारणे जों बाध्यहा इरो तिनि ब्लक डेपुटेसन नि बागै इ ब्लक डेपुटेसन माने परियो जों इरो भिडियो साहेब सिनि मानिलाहा जे समस्त जों आलोचना खायमोन न ब आगामी दिन बिनि समस्त डिपार्टमेन्टनि जे स्टाफ दं माने बक